Mauji ada sial. सानसेखालि मासे मावजि बुन्दाया दरसे दुब्लिनि आलि खनायाव थाखोमानानै एन्जर जंबाय थादोंमोन। मासे मावजि बुन्दाया मा खालामदोंमोननो? बबेयाव? आलि खनायाव, दुब्लिनि आलि खनायाव। थिग बे समावनो मासे सियाल बुन्दाया एन्जर नागिरनानै मावजि बुन्दाखौ लोगो मोनफैनायसै। बे एन्जर जंबाय थानायावनो मा खालामदोंमोननो? मासे सियाल बुन्दाया एन्जर नागिरनानै मावजि बुन्दाखौ लोगो
थाबायनो मावजिखौ ओमफ्राय मावजिखौ होनबायनो है सिखाया बेबायदि लामायाव माबाबा रायलायबाय थाबा हामनाय नङा सैमाया फैबा दाननो रोंगौ थाबैनो जालायदों जों बहाबा थांनायाव मोजाङै रायलायहैनोसै होननानै मावजिखौ लोगो लाबायनो अब्ला मावजिया बुङो मावजिया मा बुंबायनो है सिखाया बेखौ गियालै मावजिया बुंबायनो सैमाखौ गिया जोङो सैमाखौ गिया होनना बुंबाय मावजिया दानो आंजों खारस्लाबनो हानाय नङा बियो बिसोर होसोब्ला खिंख्रा खिंख्रिल' खारनांगौ होमब्ला नोंसोर हाखाथारा सैमा होसोबा खिंख्रा खिंख्रि खारनांगौ होनबानो हाया होननानै बुंलायलायबायनो मावजिया बिसोरो बिदि रायज्लायबाय थानाय समावनो मासे मानसिया मासे सैमा सिखारि लानानै लामा लामा फैगासिनो थायोनो बिसोर बेबायदि रायज्लायबाय थानायावनो सासे मानसिया सिखार खालामग्रा सैमाखौ लानानै फैबाय थादोंमोन लामा लामा ओमफ्राय मावजिया नुहरनानै गोजाननिफ्रायनो बिफां फांसे नायना दोनखानायसै मावजिया मालाय फैनाय मानसिया सैमाखौ लाना फैदो आङो इनि होसोब्लाथाय आङो ओइ दंफाङाव गाखोहैगोन होननानै मावजिया गोसोआव बेबायदि सुखुनाय खिथालायाखै माने इयाव गाखोहैखागोन र' होननानै फैखाखो मावजिया सियालनिफ्रायबो आंबो इयाव गाखोहैखागोन होननानै साननानै दोनखाबायनो सियालाबो गावनि थाखाय लामा नायना दोनखानायसै बे सियालाबो गोसो गोसो सानदो आंबो ओरै खारगोन होननानै लोगोबाबो सायाव लोगो जादोंबाबो जेब्ला सैमा सिखारिया खाथियाव सफैयो अब्ला बिसोरखौ नुनानै होसोनायसै सैमाया जेब्ला खाथियाव सफैयो गोबायनो होसोनाया मावजिखौ सियालखौदो होसोनाया मावजिया हाखु दाखु बिफाङाव बारखोनायसैनो मावजिया नायनानै गाव नायनानै दोननाय सायख'नानै दंफाङाव